हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि खेब गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जादों लोगोफोर नोंथांमोन थामिलनाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव सावरायनो सानदों आं लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां। नै लोगोफोर भिडिअ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ आं फोरमायनो जादों दिनै जोबोद गरम दै लोगोफोर नै नायबाय था जोबोद गरम नोंथांमोना केमेरा नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअखौ बिराद गरम नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आं दा फोथारावसो दं ना न'नि रुमनि उनाव दङ आं दा माने नोंथांमोना नुबाय जानांगौ बेसेबा गरम सान्दुं थेवब्लाबो नोंथांमोननो आं शेयार खालामबाय दिसुन दिनैनि भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ एसे जिरायनो लानोसै हा बे शेयार लाबोखादों जिरायनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै आं शेयार लाबोखादों एसे बियो जिरायनानै नोंथांमोनजों सावरायनोसै माबायदि बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव एबा नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां इन्टारेस्टेडबा बिदिब्ला सुरु खालामनोसै लोगोफोर ससमाखौ बख'ना लाबाय नङाब्ला बोरैबा नुयो मेगनफोरा गरमासो गानदोंमोन नालाय सान्दुं गोसाना बिनि थाखायसो गानदोंमोन लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा ससमा गाननायनि थाखाय मेन पइन्टआनो जादों लोगोफोर मैया थांनाय हराव एबा दावराव नोंथांमोना खोनाबाय जानांगौ निउस लेटारफोराव खोनाबाय जानांगौ मानि थाखाय दावराव जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा इनकाउन्टार बायदिसिना गुलि गावनाय फायारिं बायदिसिनाफोरखौ लानानै आं दिनै सावरायनायदों एबा बर' हारिनि गेजेरावसो दावराव दावसिया सोमजिगासिनो दङ गुबुन हारिनि गेजेराव दावराव दावसिफोरखौ नुनो मोननाय जायाखै लोगोफोर खालि जोंनि बर' हारिनि गेजेरावसो दावराव दावसिफोरखौ नुनो मोननाय जादों लोगोफोर बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ शेयार खालामनो सानो नोंथांमोना सांग्रां जा एबा सांग्राङै था लोगोफोर रावजोंबो जाथि खुरमा एबा बाहाय बाहागि एबा लोगोफोरजों दुश्मन एबा दाङा बाजि दा खालाम लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो रावजोंबो दुश्मन दा जा एबा बयजोंबो मिलायनानै था बर' हारिनि गेजेराव मिलायनाया एबा गोरोबनाया जोबोर गोनांथि एबा खौसेथिया जोबोर गोनांथि बेखौनो आं सावरायनो सानदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थांनाय हराव जि जाथाय जालांबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोरबानि भिडिअ एबा मिथियाखैबा भिडिअखौ जोबजासिम नायलां आं नोंथांमोन डिटेल्सै खोन्थानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आं एसे लिरनानै लादों नोंथांमोननि सिगाङाव फरायथिना खोन्थानि एबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नाराबारियाव थांनाय हराव सिनाय मोनि दुथांफोरा सासे फालांगिरिखौ गुलि गावनानै जोखोम खालामनायनि उनाव आरोबाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमायाव आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमथेखा बाजाराव हार्डवेयार गला होग्रा अनिल इसवारिखौ थांनाय मोनानि 12:30 रिंगायाव सिनाय मोनि दुथांफोरा गुलि गावना गोब्राब जोखोम जाहोदों होनना मोनथिना मोननाय जादों लोगोफोर एसे थालांदो एसे नोंथांमोना गाज्रि मोननाङा एबा एसे बेखिनिखौनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे जाथाया नैबे आमथेखा बाजाराव हार्डवेयार गला होग्रा अनिल इसवारिखौ थांनाय मोनानि 12:30 रिंगायाव हरनि बे समाव गुलि गावनानै जोखोम खालामनाय जादों एबा मानसिया थैथाराखै बायदि मोनदों आङो बारा आं मिथिना मोनाखै आरोना जिखिनि मिथिना मोनदों नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों बेखिनियानो आरो बेफोर बर' हारिनि गेजेराव बायदिसिना जाथायफोरा सोलिगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना साबधान थाबानो जाबाय एबा बायदिसिना बिथिं खामानिफोराव नोंथांमोना सांग्रां थाबानो जाबाय बेखौनो आं खावलायनो सानदों लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आरो इउटुबार मिट रङियाव जागासिनो दङ दा नोंथांमोना सोर थांदों सोर थाङाखै बेखौ आं मिथिना मोनला नोंथांमोना सोरबा थांबाय जानांगौ एबा सोरबा समनि आंखालाव थाङाखैबो जानो हागौ नोंथांमोनखौ आं बुंहरबाय आरोना बेनो दे बाथ्राया नोंथांमोना जाय थांदों नोंथांमोना एसे आंनोबो शेयार खालामहर एबा खोन्थाहर नोंथांमोना भिडिअनि जारियै नोंथांमोना मा सावरायखो मा इउटुबार रुल लादों बेफोर बायदिसिना बाथ्राफोरखौ आंनोबो एसे शेयार खालामहर एबा भिडिअनि गेजेरजों शेयार खालामना हरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय आरो जोंनिया फंबाय नबजित नार्जारिया लिटिल मास्टार DID आव एबा
देरहानो हादों आरो दा सोलिगासिनो दङ देरहाथाराखै नालाय दा सोलिगासिनोसो दङ ना नोंथांमोना जाय नोंथांमोना भट होआखै एबा मिस कल हराखै नोंथांमोना मिस कल हरनो हागोन टाइमा जादों मैयानि 9 रिंगानिफ्राय मैया सनिबार नालाय दिनै देवबार मैया थांनाय सनिबारनिफ्राय गाबोन समबारनि 9टालागै भटिं रुला नोंथांमोना मिस कल खालामनो हागोन टाइम दंबोयो नोंथांमोना मिस कल हरनो हागोन नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय एबा फंबाय नबजित नार्जारिखौ नोंथांमोना देरहाहोदो बयबो अननानै बहुत धन्यबाद थागोन नोंथांमोननिसिम देरहाहोयोब्ला एबा आशीर्बाद थागोन बेखौनो आं खावलायो नोंथांमोनखौ जायफोरा मिस कल हराखै मिस कल हर आरो जायफोरा मिस कल हरबाय बेनि थाखाय थेंक इउ जासिहरबाय आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बेखिनियानोसै आरोना नाम्बारखौथ' आं स्क्रिनाव होनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आं फरायथ'ना खोन्थाला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ लानानै मिस कल खालामबानो जाबाय नोंथांमोना आरो डिसक्रिपसनावबो होगोन आं नाम्बारखौ नोंथांमोना मिस कल हरबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै 1K खालामना होदो नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोबाय थागोन एबा मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम सेराव मोजां खौरां लाबोबाय थागोन आरो मोजां ब्लग लाबोबाय थागोन आं दासान्दि जेरावबो थांथ'नाय जायाखै बेनिखायनो आङो न'आवनो दंथ'यो बर्थमान रुमावनो दंथ'यो नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजागोन मोजां जायगाफोरखौ दिन्थिनो नाजागोन टाइम सफैदोंसो नोंथांमोना 1K खालामनांगोन लोगोफोर अननानै 1K खालामब्ला जोबोर गोजोननाय मोनगोन नोंथांमोननिसिम आशीर्बाद थागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना बाथ्राफोरखौ बुजिखाबाय जानांगौ एसे होबाय आरोना माथो खालामबावनो नोंथांमोननिसिम एसे सावरायबाय नोंथांमोनजों दिनै सानडे आरो नोंथांमोना जाय इउटुबार मिडिया होनदों नोंथांमोना एसे बुंहरबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर 1K खालामना होदो लोगोफोर नोंथांमोना मोजां जायगा दिन्थिबाय थागोन आं मोजां खौरां लाबोबाय थागोन नोंथांमोननि सेराव आंनि चेनेलखौ 1K खालामनो अननानै प्लिज गोजोननाय थागोन जै बर' हारिनि जै बयबो सुखि गोजोन आलो गोजोनै रायजो जालांबाय था लोगोफोर मिलि जुलि खौसेथि जानांगोन लोगोफोर